खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउज चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। दिल्लीयाव मोनसे गिख्रंथाव बुथारनाय जाथाय सोमजिदों, जेराव गावनि लोगोआनो लोगोखौ बुथारदों। दिल्ली पुलिसनि एसिस्टेन्ट कमिशनार अफ पुलिस सुंद'यै एसिपिनि फिसाज्लाखौ गावनि लोगोआनो मोनसे गोबारै बोहैबाय थानाय जाम्फैयाव नारख्लायनानै हरो। मोनथिनो मोननाय बादिब्ला 22 जानुवारि खालारखालि दिल्ली पुलिसनि एसिपि याशपाल चौहाननि फिसाज्ला 26 बोसोर बैसोनि लाक्स चौहानआ बिनि सानै लोगोफोरजों हारियानायाव मोनसे जुलि जानो थाखाय थांदोंमोन। नाथाय जुलि जाखांनायनि उनाव हरनि 12 रिंगासो समाव न'फारसे फैफिननाय समाव हारियानानि मोनसे जाम्फै सेराव बिसोर साथामबो गारिखौ लाखिथ'नानै थाबथादोंमोन। बेयावनो लाक्स चौहाननि सानै लोगोफोरा बिथांखौ जाम्फैयाव नारख्लायना हरो, जेराव लाक्स चौहानआ दिनैसिमबो गोमानानै दं। बे जाथाया जाखांनायनि सानथाम उनाव लाक्स चौहाननि नखरा फिसाज्लाखौ गोमानायनि मोनसे एफआइआर होयो, जायनि लेखायै दिल्ली पुलिसआ लाक्स चौहानखौ नागिरनाय हाबाफारिखौ जागायो आरो बिनिनो सासे लोगो अभिषेकखौ पान्जाबनिफ्राय एरेस्ट खालामनो हायो। अभिषेकआ पुलिसनि सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला बिकास मुंनि लाक्सनिनो सासे लोगोजों लोगो नांनानै लाक्सखौ हारियानानि मोनसे जाम्फैयाव नारख्लायना हरदों होननानै। अभिषेकआ फोरमायबावनाय बादिब्ला लाक्सखौ बुथारनायनि गुबै जाहोनानो जादों लाक्सआ बिकासनिफ्राय रां दाहार लानाय दंमोन, नाथाय बिकासआ रांखौ बिफिनोब्लाबो लाक्सआ होनो गोसो गैयै दिन्थियोमोन, जायनि थाखाय रागा जोंनानै बिखौ बुथारदों होननानै बुङो। दा दिल्ली पुलिसआ बिकासखौ एरेस्ट खालामनो थाखाय नागिरगासिनो दं आरो लाक्सनि गोथै सह'खौबो नागिरगासिनो दं होननानै मिन्थिना मोन्दों। बर' हारिनि हारिमुजों लोब्बा थानाय थियेटारफोरा इयुनाव जोबस्रांहैगोन नामा? थारैनो बर' हारिनि थियेटारफोरा फैगौ समाव माबादि जोरगोन? बर' हारिनि गोबां सानसुमैफोरा बर'नि थियेटाराव मोनसे जेंना नुजाथिनायखौ लानानै गोबां साननो गोनां जानानै फैदों। थिग बेबादिनो चिरां जिल्ला बिजनी पानबारियाव जोनोम मोननाय उपेन खेरखातारि बिथांनि दैदेननायाव बर' हारिनि आगोमा नायल जाल आलायअरन थियेटारखौ हालाय-हाफाय खालामदों फावखुंगुर नेरसोन बसुमतारी आरो फावखुंग्रि लीना बसुमतारी बिथांमोनहा। थांनाय बृहस्पतिबार आरो शुक्रबार सानखालि गवालपारा जिल्लानि दरंगिरि सनालि फोथाराव आरोबाव हरनैनि थाखायल' फाव खालामनो दंबावोमोन, नाथाय आलायअरन थियेटारखौ दिन्थिफुंनो हायाखिसै। जाहोनाव थियेटारखौ हांख्रायनानै लाबोनाय बानजाय आफाद, जायगानि रायजो-राजा बा थियेटार नायगिरि बिथांमोना थियेटारखौ दिन्थिफुंनो हायैलाय राइजोफोरनि खुद्रिसारनायाव दुंहाव थासारि सोमजिदोंमोन। आलायअरन थियेटारनि बिगोमा आरो दैदेनगिरि उपेन खेरखातारि बिथाङा फोरमायथिनाय बादिब्ला फावखुंगुर नेरसोन बसुमतारी आरो फावखुंग्रि लीना बसुमतारी मोननो रादाय होखानाय बादियैनो रांखौ होबोनाय जादोंमोन। नाथाय मा जाहोनाव बेबादि हरनैनि दिन्थिफुंनांगौ थासेयावबो एक्टर नेरसोन आरो एक्ट्रेस लीना बिथांमोना गारनानै खारखो, बेखौ दासिम मिन्थिना मोननाय जाथ'वाखै। थियेटार बिगोमाया फोरमायबावनाय बादिब्ला सनालि फोथाराव जानाय सेथि हरखालिबो बिसोर सानै फावखुंगुर आरो फावखुंग्रि बिथांमोना फेलें खालामदोंमोन आरो बिथांमोननि जायगायाव गुबुन फाव खालामग्रा बिथांमोनहासो दिन्थिफुंनांदोंमोन। दा बेफोर जाथायनि थाखायनो दुखु मोननानै राङारि खहा जानांनाय मानहानि खालामनायनि थाखाय बिसोर सानै फावखुंगुर आरो फावखुंग्रिनि हेंथायै आयेन राहा लानाय जागोन होनना फोरमायथिदों आलायअरन थियेटारनि बिगोमाया। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मैया 27 जानुवारिनि जारिमिनारि सान एबा थामथि बिटिआर गोजोन गोरोबथा सानखौ दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिएफबिनि मोनब्रै हानजा इउबिपिअआ खौसेयै आसाम सोरखार आरो भारत सोरखारजों बर'नि थामथि जारिमिनारि बिटिआर गोजोन गोरोबथाखौ खालामदोंमोन। बिटिआर गोरोबथाया 3 बोसोर आबुं जाबाय आरो ब्रैथि बोसोराव आगान होबाय। बिनिनो मिरु एबसुनि बानजायनायाव कक्राझार जिल्ला एबसु आरो चिरां जिल्ला एबसुनि हेफाजाबजों कक्राझारनि बड'फा नोगोराव थानाय ग्रिनफिल्ड फोथाराव गाजा-गोमजायै मैया बिटिआर गोजोन गोरोबथा सानखौ फालिनाय जायो। गोजोन गोरोबथा सान
सान फालिनाय हाबाफारिखौ मैया फुंबिलिनि समाव दतमा थुलुंगाफुरियाव थानाय बड'फानि मांखरसालियाव बिबार बावहैनायनि उनाव क'क्राझार सोहोराव हानजा सुरनाय हाबाफारि लायो आरो सानजौफुनि समाव मोनसे गेवलां मेल खुंनाय जायो। मैयानि बिटिआर गोजोन गोरोबथा फालिनायजों लोब्बा लानानैनो बिटिआर सोरखारा बड'लेण्ड सोमावसारनाय समाव मुंख्लं जानाय मोन 200 नखरफोरनो 5 लाख रांनि अनसुंथाइखौ गथायनानै होनाय जायो। बे हाबाफारियावनो बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा खौरां बिजोङाव फोरमायना होयो दि बिथांनि दैदेननाय इउपिपिएलआ सोरखाराव फैनायनि उनाव मुंख्लं नखरफोरनो गिबियाव 40 नखर, नैथियाव 201 नखर आरो मैया थामथियाव 200 मुंख्लं नखरफोरनो 5 लाख रांनि अनसुंथाइखौ गथायनानै होनाय जाबाय होननानै बुङो। बेजों लोगोसे उननि समाव 190 नखरनो होनाय जागोन आरो 600 मुंख्लं नखरनि थाखाय एप्रुभ जाखाबाय आरो गासै 1200 मुंख्लं नखरनो थाबैनो 5 लाख रांनि अनसुंथाइखौ होनाय जागोन होननानै फोरमायो बिथाङा। फारसेथिं मैया बिटिआर गोजोन गोरोबथा सानाव गोबां रंजानायखौ नुनो मोन्दों, नाथाय गुबुन फारसेथिंजाय बिटिआर गोजोन गोरोबथानि सानखौ गोसोम सान फालिनायखौबो नुनो मोन्दों। मानोना मैयानि बिटिआर गोजोन गोरोबथानि रंजाथाइ फालिनाय सानावनो बारग' एनडिएफबि सोद्रोमाफोरा मैयानि सानखौ गोसोम सान महरै फालिनायखौबो नुनो मोन्दों। मैयानि 27 जानुवारि बिटिआर गोजोन गोरोबथा सानाव बारग' एनडिएफबि डि हारिमु आरो डि बानस बिथांमोननि दैदेननायाव आखाइ प्लेकार्ड लानानै लामायाव ओंखारबोयो बिथांमोना। आखायाव प्लेकार्ड लानानै रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामनो थाखाय दाबि दैखाङो। डि बानस बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि रोजा रोजा बर'नि बिर जोहोलाव मुंख्लंफोरनि गोथार थांखि आरो सिमांफोरा थेर-बेथेर जाबाय। दिनैनि सानाव बर'नि रोजा रोजा बिर जोहोलाव जोहोलावजो मुंख्लंफोरनि सिमाङा खेसेर हाब्रुआव गारसोनानै दोनजानाय सान। रोजा रोजा बर' आइजोआ खाफालनि सिन्दुर खोमोरनांदों। बे खाफालनि गोजा सिन्दुर खोमोरनांनाया गासैबो दैयाव थांजोबनायनि सान। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय सुक्तिनि गेजेरजों जोंनि गेजेराव फेरलेबसेबो गोजोन फैयाखै। एनडिएफबिआ बे सुक्तिखौ खालामनो गोसो गैयामोन, जायनि थाखाय एनडिएफबिनि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे जोंनि लोगोफोरा हारिनि थाखाय गावखौ बावसोमनानै दिनैसिमबो जोबथेसालियाव दं। एसेबां गोख्रैयै एबसुआ मा गोसो लानानै गोदाव-सोराव बेबादि सहि खालामखो आरो बुंबावदों दि प्रमद बर' बिथाङा बिटिसिनि चिफ जानो थाखायनो राइजोफोरनि दुखु-दाहा, एनडिएफबिनि गिख्रंथाव जारिमिन सोरजिनायखौ थेर-बेथेर खालामदों होननानै गोख्रों सोंखारिनानै बुंदों डि बानस बिथाङा। बेबादिनो मैयानि 27 जानुवारि बिटिआर गोजोन गोरोबथा सानखौ थामहिनबा 27 जानुवारि खालारखौ बड'लेण्ड सुरक्षा मन्चनि आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारि बिथाङाबो बर' हारिनि थाखाय मोनसे गोसोम सान होननानै बुंदों। मानोना 1988 मायथाइनि 27 जानुवारि खालारखालिनो गिबिसिनै बुमखा गामिनि बर'नि सा 7 आइजोफोरखौ आसाम पुलिसआ हानजायारियै जिनाहारि खालामनानै बर' माहारिखौ लाजि फोनांदोंमोन आरो थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारखालिनो बर'नि थामथि गोजोन गोरोबथा बिटिआर एकर्ड खालामनानै बर' हारिनि गोहो एबा पावार एन्ड फांसनफोरा लासै लासै गोमालांगासिनो दं होननानै फोरमायो बिथाङा। दासान्दि खौरां बिजोङाव पुलिस बिफाननि मोनसे मुगैजाथाव खामानिया गोबां भाइराल जागासिनो दं। जाय खौरांखौ नोंथांमोना खोनायोब्ला पुलिस बिफाननि सायाव गोबां रागा जोंनो हागौ। पुलिस बिफानखौ राइजोफोरनि रैखाथिनि थाखायसो दानाय जादों। नाथाय पुलिसफोरानो राइजोफोरखौ इनाय अनागार खालामोब्ला बेसे गनायजाथाव। बे जाथाया जादों हायद्राबादाव। मोनथिनो मोननाय बादिब्ला तेलेंगाना रायजोनि हाइकर्ट लुफुंनो थाखाय माखासे जायगानि आंखाल जानायलाय तेलेंगाना एग्रिकालसार इउनिभार्सिटिनिफ्राय माखासे हा लानो नागिरनाय जाथायखौ मोनथिनानै तेलेंगाना एग्रिकालसार इउनिभार्सिटिनि गोबां फरायसाफोरा बे थांखिनि हेंथा धरना हाबाफारि लादोंमोन। बे हाबाफारिखौ पुलिसफोरा होबथानो थाखाय गोबां नाजादोंमोन। बे धरना हाबाफारियावनो बाहागो लानानै फैनाय सासे फरायसुलिखौ सानै आइजो पुलिसआ गंसे स्कुटि लानानै होसोयो आरो फरायसुलिखौ आइजो पुलिसआ खानायाव हमनानै
लानानै स्कुटिजों लामायाव बुद्रुयो। फरायसुलिया सानायजों लामायाव गोग्लैयो आरो खानायखौ हगारनानै होनो थाखाय गोबां खावलायो, नाथाय अन्थाइ बिखा आइजो पुलिसआ हगारनानै होआखैमोन। बे जाथाया खौरां बिजोङाव गोसारनाय लोगो लोगोनो गोबां भाइराल जायो आरो आइजो पुलिसनि हेंथा हायद्राबाद पुलिसखौ गोख्रों राहा लानो थाखाय दाबि दैखाङो। जाथायखौ मोनथिनानै हायद्राबाद पुलिस बिफाना नायबिजिरनो थाखाय बिथोन होबाय होननानै मोनथिना मोन्दों। बर' समाजाव जायखौ नखरनि माइनाव होननानै सिबियो, फिसानि गोजोन संसारखौ हास्थायनानै थैजासिम खबसे ओंखाम मोनजालांगोननि आसायाव बर' माहारिनि आइ आफामोनाबो नेनानै थायो, नाथाय बहाथो साननाय बायदि जाफुंसारो। मानोना गोजोन संसारनि सोलायै नखराव माखासे बिहामजोफोरा सुनिसो लाबोनानै होफैनायखौ जों नुनो मोनगासिनो थायो। बर'नि माखासे आइजोफोरा ना बिहाव बिखुनजो, ना गथ', ना फिसाय गावनि आंगोफोरखौ सिनायनो रोङै, अननो रोङै बेरामसो हाबबाय नामा? फिन सनितपुर जिल्ला हग्राजुलि ओनसोलनि आलायस्रि गामिनि थागिबि अरन नार्जारिनि बिसि खथेब नार्जारिया थांनाय 11 जानुवारिनिफ्रायनो गावनि आंगो फिसाय आरो 3 गथ'खौ गारनानै खारदों। मोनथिना मोननाय बादिब्ला हौवाया गुबुन जायगायाव खामानि मावनो थाहैनाय सुबिदाखौ नायनानै खारखोमालाङो खथेब नार्जारिया। हौवाया फोरमायथिनाय बादिब्ला गोबाव समनिफ्रायनो गुबुन हौवाजों फन रायलायबाय थानायखौ हौवाया मोनथिखायोमोन, नाथाय मोनथिसेयावबो हिनजावखौ बादा होदोंमोनब्लाबो होबथानो हायाखिसै। बेनिखायनो दा हौवाया नखराव फैफिननायखौ हास्थायनानै सोरबाफोर बहाबाफोर नुसनबायोब्ला 9387357127 आरो गुबुन 6026349115 बे जानबुं नम्बराव खौरां हरनो खावलायहरदों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।